चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। नंगौ दुलाराय बड' साहित्य सभाया 29 सानखालि जेबो हाबाफारि लायाखै, खालि डेलिगेसन थान्दैफोरनि मुं थिसननायखौ लादों। बेयावबो मोनसे उसुबिदा जोङो नुहरनो मोनो। मानो होनोब्ला गोबां बर' मिडियामनि फरायसालिफ्राव बाथौ फुजाजों लोगोसे बाथौ सान फालिनाय जायो आरो गामि गफा जिल्ला आनसलिक बेफोरबायदियाव बाथौआरि सिबियारिफ्रा बाथौ सानखौ गोथार बाथौ सानखौ सिबिनाय जायो। बेयावहाय बै खालि नुजाथिनायाव एसे उसुबिदा जायो, मानो होनोबा सानसे थोलो हाबाफारिखौ लानाय जायो। ओंखायनो बेवहाय थांनो बाहागो लानो लुबैबाबो जाहाथे थांनो मोना बा उसुखुथु जायो। ओंखायनो बै सानखालि जेबो हाबाफारि लायालाबासिनो बा उनखालिनि समफोरनिफ्राय हाबाफारिखौ लालांनो हायो। आरो आलासिफ्रा थिग जाखायाखैबाथ' जेनेबा मोनसे थि फैनो हायाखैबा 31 जानुवारिखौ लाजायो होननानै आङो जिल्ला आफादनिफ्राय बिथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जादों। जय आफा बोराइ बाथौ। गिबियावनो जों कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बड'सा निउज चेनेलनि गेजेरजों गासै बर' माहारिनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय हामलायनाय बावहरबाय। दिनैनि बे प्रेस मिटआव नुजाथिफैनो हादों जोंनि कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय माइनाव आफादनि आफादगिरि मानगिरि जयमती बर' आब', दौरि आफादनि बेंथनगिरि मानगिरि दयाराम बर', लोगोसे बिथांमोननि दौरि हानजा आरो जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों जोंनि लाइमोन आफादनि आफादगिरि। दा दिनैनि जों प्रेस मिटखौ मानो लानाय जाखो बेखौ एसे फोरमायनो सानदों। दिनैनि प्रेस मिट जिरायनायनि होनाय गुबै थांखिया बेनोदि जों मिथिगौ फैगौ इं 27, 28, 29, 30 जानुवारि 2025 खालाराव जे फैगौ इं 27, 28, 29, 30 जानुवारि 2025 खालाराव डिमाकुसियाव बर' हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरसालि जथुम्माखौ खुंनाय जागोन होननानै जों मिथिनाय जादों आरो जों गोजोननाय मोनदों। बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि दिथागिरि आफाद आरो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु धोरोम बायदि बिथिङाव समानै मेगनजों नायो होननानै जों मिथियो। बेखायनो जों बर' थुनलाइ आफादखौ मान होयो। नाथाय बेबायदि बर'नि दिथागिरि आफादा 29 जानुवारि 2025 खालाराव गोथार सानखौ मानो लाखो? बाथौ सान आरो बाथौ फुजाखौ सोलोंसालि आरो जिल्ला आनसलिक गामि बाथौ गौथुमफोराव उदाङै फालिहोनायखौ नोजोर लाखिनायखौ नुनो मोनाखिसै। मानो होनब्ला बाथौनि फिसा बायदि आखु दिन्थिनायखौ नुनो मोनदों। बर'नि सोलोंसालिफोराव गोथार बाथौ सानजों लोगोसे बाथौ फुजाबो फालिनाय जायो। अब्ला फोरोंगिरिफोरा बै सानखालि फरायसा फरायसुलिफोरखौ आलाय सिलाय खालामगोन नामा? बाथौ धोरोम सिबियारिफोरा बाहागो लानायनिफ्राय बन्सित जानांगौ नामा? ओंखायनो बे निउज चेनेलनि गेजेरजों कामरुप जिल्ला बाथौ गौथुमा अननानै इं 29 जानुवारि 2025 खालारखौ गारनानै बाखि खालारफोराव हाबाफारिखौ खुंलांगोन। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। लोगोसे गासै धोरोमनि फारसे समानै मदद होयो बेखौ जों आसा खालामनाय जाबाय। फैगौ 7          - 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
बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बाथौ गौथुमजों जथायै सावरायमेल खुंनो लादों डिमाकुसियाव। दा बेवहाय बिथांमोना जाहाथे तारिखखौ थि खालामना लानो हायो, बेनि थाखाय जों कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। लोगोसे दिनैनि बे प्रेस मिटआव नुजाथिफैनो हानाय गासै जोंनि बाथौ गौथुमनिफ्राय माइनाव आफाद, दौरि आफाद, लोगोसे लाइमोन आफाद बिथांमोनखौ दिनैसिम जोंनि रोजा रोजा साबायखर बावहरनानै दिनैनि बे सुंद' प्रेस मिटखौ एसेयावनो फोजोबबाय। कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नेहाथारि हिसाबै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। नेहाथारि बिपिन बर', कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम।